खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ चेनेलाव फिन बरायबाय दिनै नोंथांमोननि सेराव आं सासे जोबोर स्पेशल गेस्ट लानानै फैदों चेनेलाव बिथाङानो जाबाय one of the most talented actor जोंनि बर' सावथुन मुलुगनिफ्राय बिथांनि सिनायथिखौ आं होगोन नोंथांमोना प्लिज आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां बिथाङानो जाहैबाय बिथां मनालिसा हाज'वारि ओके तो नोंथांखौ आं गिबियाव बेखौनो सोंगोन नोंथाङा गावनि सिनायथिखौ आबुं सिनायथिखौ अननानै आंनि भिउअर्सफोरनि थाखाय खिन्थानो हो प्लिज खुलुमबाय गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आं जाबाय मनालिसा हाज'वारि फ्रम चिरां बेंटल दायो दादाजों एसे खोथा सावरायनो आङो फैदों ओमफ्राय दादाया दा आंनाव मा सोंगोन बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओके तो बेनो लोगोफोर आं माने हानायमानि एकदम गोथौनिफ्राय गोथौसिन सोंथिफोरखौबो आं सोंनो नाजागोन बिथांनिफ्राय बिथाङा बिथाङाथ' गावनि एड्रेसखौ बुंना लाखाबाय तो कैजुअली आं बिथांनाव सोंनो लागोन आरो क्लोजली फ्रैंकली ओके आई विल ट्राई टू आस्क जितना सकता हूँ उतना मैं पूछने के लिए आपको मतलब मैं कोशिश करूंगा है ना जेसेबां हागौ बेसेबां माने आं सोंथि सोंगोन आरो बिथांनिफ्राय गासिखौबो मिथिनो थाखाय टू नो एवरीथिं अबाउट हर ओके बाय द वे तो नोंथाङा दा बबेयाव दंफैयो बेखौबो खिन्थालादो एसे दायो फार्स्ट अफ अल आङो दंफैयो सनितपुरनि राङापारायाव ओके ओमफ्राय बेयावहाय आङो फिल्म शुट खालामनो फैदों आरो ओरैनो मा प्रजेक्ट सोलिगासिनो बेयाव नाम दायो बे फिल्मनि नामानो जाहैबाय गोसोआ बोराया ओके बेनिफ्राय दा बेवहाय थाफैनाया बेसे गोबाव जाखो गोसोआ बोरायाव I guess it's 5 days जाबाय खोमा ओके थ' नोंथाङा बेवहाय फैनानै बोरै मोनदों सिगाङाव बेखौ बुंग्रोदो फार्स्ट अफ अल बिराद मोजां मोनदों माने जायगायाथ' बिराद मोजां आं फार्स्ट जे सानहरदोंमोन राङापारा माबायदि जागोन एसे रानस्राव बिदि साबा जागोन ना माबायदि सानदोंमोन आरो फार्स्ट आंनि अनेस्ट थट बियो जायगाया एसे बोरैबा जागोन नामा बिदि सानदोंमोन आरो बाट जेब्ला आङो बेयाव फैयो जायगाया बिराद मोजां माने आंनि एक्सपेक्टेशननिफ्राय एकदम मोजांसिन मोजांसिन थैंक यू भेरि माच जायगाफोरा दा एसे रानस्राव जानानै दङ ओमफ्राय बोथोरनि थाखाय बोथोरनि थाखाय दा जेब्ला रेनी सिजन फैगोन होमबा बिराद मोजां नुगोन आरो आं बेवहाय बे टाइमाव आं फैबावगोन आच्छा बरिया बेनिफ्राय थ' नोंथाङा दा जितु बुंदों माने दा सावथुननि थाखाय शुटिंआव फैदों नङा होमबा ना दा शुटिंआ रानिं जागासिनो दङ रानिं जादों ओके दा इज इट योर फार्स्ट टाइम हियर या इट्स माय फार्स्ट टाइम ओके बेनिफ्राय दाथ' नोंथाङा फैनानै एसे मोजां मोनदों खिन्थु बोथोरनि थाखाय एसे रानस्राव एसे गोसो बोरैबा मोनदों खोमा ओके बाय द वे दायो आं नोंथांखौ मोनसे सोंथि सोंबावगोन आरो जिहेथु जोंनि बे बर' सावथुनखौ बहुत मानसियानो मोजां मोनो बहुत मानसियानो गाज्रिबो मोनो आंनि बुजिनायाव आरो मानो होननानै बुङोब्ला जों खोनायोबो आरो बेफोरबायदि बुंनाय थ' बेवहाय नोंथाङा बिनि बागै मा सानो जिहेथु सोरबा बुङो आरो जिहेथु जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावब्लाथाय माने मानसिया केरेक्टारलेस जालाङो आखुफोरा गाज्रि जालाङो माने मा सेन्सआव बुंगासिनो दं आङो औ बिनि बागै नोंथाङा मा बुंनो थाङोबा फार्स्ट आं बेखौनो बुंनो सानो मोजाङा मोजांखा गाज्रिया गाज्रिखा जुदि नोङो गाज्रिखौ इन्डास्ट्रियाव लाबोबाथाय गुबुंले खालामखायो थ' गोबां मानसियानो सानो कालचार लाइना पुरा गाज्रि बे लाइनाव थाङोबा मोजाङाबो गाज्रि जाफायो बाट बिदि नङा नोङो जुदि नोंनि गोसोआ मोजां बा नोंनि केरेक्टारा मोजांबा मोजाङानोखा दालागै आं जेसेबां एक्सपिरियेन्स मोनबोदों आं खुद माबानिफ्राय फैदों लाइक आं बिदि होनो सानाखै जे आं मोजां लाइक आं जेसेबां एक्सपिरियेन्स मोनबोदों बेयावहाय आं एसे खिन्थानोसै लाइक मोजाङा मोजांखा गाज्रिया गाज्रिखा गाज्रि केरेक्टारजों नोङो फैयोबा गाज्रियानो थांखायो ओमफ्राय दा आंनि नुनायावहाय सोरबा सासे गाज्रिखौहाय स्पेसियेलि डिरेक्टर प्रडिउसार्सफोर बिसोरो एसे मानसिखौ नायनानै लाबोनांगौ माने एसे इडुकेटेड ओमफ्राय बिनि बेकग्राउन्डखौ नायना लाबोनांगौ ओमफ्राय बिनि केरेक्टारखौ नायना लाबोनांगौ मोनसे फिल्म इन्डास्ट्रि नालाय पाब्लिकआ जोंखौ बांसिन फकास खालामो नैबे लाइनावहाय बांसिन फकास खालामो थ' आंनि साननायाव प्रडिउसार डाइरेक्टर जाय आर्टिस्टखौ लाबोगोन एक्टर बा एक्ट्रिस थ' बिसोरो मोजाङै बिनि बेकग्राउन्डसफोरखौ नायना लाबो बिनि केरेक्टारफोरखौ नायना लाबो ओमफ्राय बिनि उनावहाय इन्डास्ट्रियावसो नङाबा जुदि बिनि बेकग्राउन्डआ जुदि गाज्रिबा माबा लाइक केरेक्टारा गाज्रिबा इन्डास्ट्रियाव लाबोबाय बिसोरनो एसे गुबुंले खालामो आरो ओमफ्राय बिसोरनि थाखायनो सासेनि थाखायनो गोबां मानसिया
बदनाम बदनाम जाखायो जाखाबाय, yes, दा बुंनो थाङोबा गोदोनिफ्रायनो आर्टिस्टफोर मावबोदों दासिम बिसोरथ' बिदि भाइरेलबो जाफेराखै बिदि गाज्रि खामानि जेबो गाज्रि खोनायाखै आरो थ' बिसोरखौ नायनो थाङोबा इन्डास्ट्रिया बिराद मोजां बाट जों बायदि लाइक एसे माबायासो लाइक केरेक्टार गाज्रि मानसिफ्रासो गुबुंले खालामफैयो दानि जुगाव आरो औ दानि जुगाव ओमफ्राय बिसोरनो लाइक बैबायदि मानसिफोरनि जे आनइडुकेटेड बा बोराय बुरैफोर बिसोरनि साननायावहाय इन्डास्ट्रिनि मानसिफ्राथ' भाइरेल जाबाय थायो बिदि होननायावहायनो लाइक दा जोंनि इन्डास्ट्रिखौ गाज्रि सानो आरो ओमफ्राय मोजां नङा मा नङा बेयाव थिनहरा गावसिनि माबाफोरखौ लाइक स्पेशली हिन्जावसाफोरखौ आरो हिन्जावसाफोरखौ औ बुंनो थाङो गावसिनि लाइक डटार्स बा फिसाफोरखौ थिनहरा आरो बे इन्डास्ट्रियाव बाट बे इन्डास्ट्रियावहाय आं बुंनो सानो आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय नोंथांमोना थिनहर मानो होनबा बिराद मोजां खाबु दं आरो स्पेशली जोंनि बर' इन्डास्ट्रिफोर लाइक बर' इन्डास्ट्रिखौ दावगाहोनो थाखाय लाइक गोथाङै लाबोनो थाखाय कालचारा मोनसे लाइन जे जोंनि माबाखौ बे इन्डास्ट्रिया मोनसे लाइन जे जोंनि कालचारखौ फोथांनानै लाखिनो थाखाय ना थ' बिनि थाखायनो एसे थिनहर मोजां लाइनाव थिनहर आरो जेनेबा नों फेमिलिसफोराबो मोनसे हाब दङ बेकग्राउन्डसफोरखौ जाय प्रडिउसारा लिंफैदों बिसोरबो लाइक डाइरेक्ट मोजांबो थायो गाज्रिबो थायो आं बुंनो सानो लाइक फिल्म इन्डास्ट्रियाव मोजांबो थायो गाज्रिबो थायो सोरबा गोदान ओंखारलायबाय थ' बिनि केरेक्टारखौ जोंबो मोनसे प्रडिउसार हिसाबै जोंबो लिंहरो जोंबो थाङो बेवहायनो लाइक नों नोंनि गोसोखौ हमथानानै लाखियाबा लाइक बेयावनो एसे माबा जायो आरो थ' फेमिलिनि मानसिफ्राबो एसे इन्डास्ट्रिनि मानसिफोरखौ बेकग्राउन्डसफोरखौ नायनानै थिनहर माने बथ साइडनिफ्राय एसे माबा थानांगौ आरो मा होनोलाय बेखौ नोजोर बोनांगोन आरो ना थ' बेनि उनाव थिनहर होमबा गासिबो सल्भ जाजोबगोन गासिबो मोजां जाजोबगोन थ' ओंथिया बेबो ओंखारहैबाय नङा होमबा मोजां गाज्रि जानाया गावनि सायाव सोनारो नङा होमबा इट डिपेन्डस अन itself yes okay थ' बेनो आरो ओमफ्राय आं नोंथांनाव मोनसे सोंथि सोंबावगोन जिहेतु बर' फिल्माव खामानि मावोब्ला केरियार जानायनि पसिबिलिटि दंना गैया केरियार जानायनि पसिबिलिटि बुंनो थाङोबा जोंनो गभर्नमेन्टनि सापर्ट नांगौ मानो होनोबा दालागै जोंनि एरियायावहाय बा जोंनि जायगायावहाय सिनेमा हल जुदि गैया सिनेमा हल जुदि जायोबा प्रडिउसार्सफ्राबो गोथां थागोन जों आर्टिस्टफ्राबो गोथां थागोन आर्टिस्टफोर माने प्रडिउसार गोथां थानाय माने जोंनि इन्डास्ट्रिया सोलिनाय गोदान प्रडिउसार्सफोर फैगोन फिल्म बानायगोन दा बिनि थाखायनो जोंबो पेमेन्ट मोनगोन नोंथांमोनाबो नायगोन सापर्ट नांगौ नोंथांमोननिबो थ' आं बेखौनो बुंनो सानो कि एसे जोंनि बर' इन्डास्ट्रियावहाय सिनेमा हल्स नांगौ बे मोनोबा एसे प्रब्लेमा एसे सल्भ जागोन आंनि साननायाव ओमफ्राय मोनसे खोथाखौ आं बेखौ सोंबावगोन आरो नोंथांनाव जिहेतु सिनेमा हलनि डिमान्ड नङा होमबा थ' सिनेमा हला जाब्लाथ' मोजां बेबो थिगानो खिन्थु नोंथाङा माबायदि लकेसनाव सिनेमा हल जाजानो लुबैयो सोंनायनि ओंथिया जाबाय बे मानो होनबा सावथुन नायग्रा बांसिन जिहेतु सुबुंफ्रानो मेक्सिमाम क्वान्टिटिया माने गामियारि नङा होमबा भिलेजाव थ' स्पेसियेलि नोंथाङा बबेयाव लुबैगोन टाउनावबो जानांगौ थिगानो गामियाव अके बांसिन मानसिफ्रा बिदिनो पेन्डेल जे लाङो बेवहाय खस्थ'यै नायहैयो आरो अखा हानाय बारहुंखा मालाबा बे न' जे बानायो बायनाय मानसिफोरनावथ' बिसोरनि थाखायनो लाइक बे जे सिनेमा हल गामि एरियायावहाय जायोबा बांसिन आरो बांसिन मोजां अके थ' नोंथांनाव आं बेखौबो सोंबावगोन जिहेतु नोंथाङाथ' एक्सपिरियेन्स मोनखाबाय नङा होमबा थ' नोंथांनाव बेखौ सोंबावगोन आरो मोनसे सोंथिबाव जिहेतु आथिखालाव जोंनि जिथु दानि जेनेरेसनाव माबायदि फिल्मा डिमान्ड माने पाब्लिकनि थाखाय माबायदि फिल्म नांगौ नोंथांनि आइडिया मथे माबायदि फिल्म बानायनाया मोजां जिहेतु फिल्म मेकार्सफोरखौ नोंथांमोना माबा मोनसे बुंनो सानगोन नामा बिनि बागै दाथ' जोंनि इन्डास्ट्रियावहाय जेसेबां आं एक्सपिरियेन्स मोनबोदों खालि लाइक गाबनाय मानाय मानो होनोबा लाइक नै बिदि जाबाय दानि जेनेरेसन ओमफ्राय गोदोनि जेनेरेसन दानि जेनेरेसन्सफ्रा एसे बुलायनाय मानाय बेखौ मोजां मोनो आरो ओमफ्राय गोदोनि जेनेरेसन्सआ जेरै जोंनि मामि बाबा बिसोरनि टाइप्सआ खालि गाबनाय बा मोनसे गाबनाय रमान्टिक बिदिखौल' मोजां मोनो बारा फाइटखौ मोजां मोना आरो थ' बेखौनो नायनानै दा बेखौ एसे माबानांगौ आरो अके कम्बिनेसन खालामनांगौ जाहैबाय कम्बाइन खालामनांगौ जाहैबाय दा जेसेबां हायो एसेबांथ' जोंनो आपग्रेडखौ नांगौ जेरै दानि जेनेरेसन्सफ्रा जोंनि नैबे सोलिबाय थानाय गाबनाय मानाय सोलिबाय थानायखौथ' बारा नायनो मोजां मोनला आपग्रेड नांगौ जेनेबा बुलायनाय मानाय एसे इउनिक मोननो लुगैयोना बेखौनो नोजोर नायनानै लाइक
माबाखौ मा होनोलाय बिमा बिफाफोरनि मोजां मोननाय जेनेबा गाबनाय मानाय ओमफ्राय एसे फाइटिंनि ज' मिलायनानै लाइक दानि जेनेरेसन गोदोनि जेनेरेसनखौ मिक्स खालामनानै मोनसे फिल्म बानायबा मोजां जागोन आरो थ' दायो आं नोंथांनिसिम मोनसे सोंथि सोंबावगोन जिहेतु जोंनि बर' सावथुन मुलुगाव जिहेतु बर' फिल्म बा बर' सिनेमा नायगिरिनि जितु क्वान्टिटि एबा मार्केटआ माबायदि बेखौ एसे नोंथाङा फोरमायनो हागोन नामा दाथ' मार्केटनि सोमोन्दै बुंनो थाङोबा बिराद एसे डाउनाव सोलिनानै दङ मानो होनबा जोंनि इन्डास्ट्रियावहाय जे दासिमै सिनेमा हल जेरै गैया सरकारनिफ्राय दासिम बिदि जेबो मोननाय जायाखै थ' बिनि थाखायनो लाइक फिल्म देखायनाय मा देखायनाय बेफोरो ओरैनो खुलायाव जायो आरो माने पेन्डेल श' खालामनाय जायो आरो श' खालामनाय जायो थ' बिनि थाखायनो बारा मोजां सोलिया आरो दा ओरैनोथ' आं मोननैसो जिहेतु जोंनि जिहेतु नाय दाखा जोमै बायदि माखासे फिल्म दङ आरो जिहेतु जायखौ माने माबायाव सिनेमा हलाव देखायनो हादों थ' सिनेमा हलाव देखायनो बिदि मोनोब्ला मोनसे प्रफिटआ थागोन नामा जोंनि बर' फिल्मनि जिथु बांसिन बिराद थायो सिनेमा हलाव जुदि देखायनो हायोबा बिराद प्रफिट थायो आरो बिदि प्रफिट होयोबा माने जोंनि प्रडिउसार्सफ्रा रावबो थैनाय नङा आरो बांसिन प्रडिउसार्सफ्रा फिल्म बानायनो मोजां मोनगोन आरो बिसोरो जुदि थांनानै थायोबा जों बायदि आर्टिस्टफ्राबो जों थांनानै थायो अके आरोबाव मोनसे बिराद आर्जेन्ट सोंथि लाना फैगोन आरो जोंनि स्पेसियेलि जोंनि यंस्टार्सफोरनि थाखाय थ' जितु फिल्म मोनसे बानायनायाव माने फिल्मजों जितु ओरैबायदि मोनसे खोथा जितु फिल्मखौ माने माखासे मानसिया मोजांबो मोनो माखासे मानसिया गाज्रिबो मोनो माने गाज्रि मोननाय रावा जाबाय मा फिल्माव थांनानै मानसिफ्रा एसे केरेक्टाराइज जाहैबो सानग्राबो थायो थ' बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन माने फिल्मजों माबा मोनसे केरियार जानायनि सम्भाबना दङ नामा जोंनि बे स्पेसियेलि जोंनि बर' फिल्माव केरेक्टारनि बागै बुंनो थाङोबा लाइक फिल्म इन्डास्ट्रियावल' नङा फिल्म इन्डास्ट्रियाव फैयाबाबो केरेक्टार गाज्रियानोखा लाइक मानो होनोबा जाय फिल्म इन्डास्ट्रियाव फैयो लाइक बिसोरखौ बांसिन नटिस खालामो मानो होनोबा बिसोर केमेरा एरियायावहाय मोनसे बिसोरना क्वालिटि थायो नालाय बेयाव बांसिनै बिसोरखौहाय एसे मिन्थिनो मोनो बाट ओमफ्राय नोंथांखौ आं बेखौबो सोंनो सानबावगोन जे नोंथाङा जितु सावथुन मुलुगाव फैबाय नङा होमबा थ' बेवहाय नोंथांनि न'खरनिफ्राय माबायदि सापर्ट दं फेमिलिफोरनिफ्राय बुंनो थाङोबा फार्स्टनिफ्राय जे आं स्टार्ट खालामदोंमोन गिबिनिफ्राय आं बुंनो थांसै फार्स्टआव आङो लाइकि टिकटक आं बानायोमोन जेब्ला आं आइ गेस क्लास 10मोन होमबा आंनाव मबाइल एरि गैया आन्टिमोननि मबाइलजों आं बानायनाय जायोमोन जोंना न'खराव बिराद स्ट्रिक्टमोन बे टाइमाव ओमफ्राय क्लास 10निफ्राय आङो ओरैनो लाइकि टिकटक ओरैनो रिल्स बानायो थ' बेयावहाय गोबां मानसिफ्रा आंखौहाय लिंहरदों आरो सावथुन लाइनाव लाइक एलबाम बानायनो फै फिल्म बानायनो फै बाट जोंनाथ' स्ट्रिक्टमोन नालाय थ' आबौमोनहा जोंना आबौआनो गार्जियनमोन नालाय जोंखौ आबौआनो गार्जियन मीन्स व्हाट डोंट यू हैव पेरेंट मतलब अभी आबौ नहीं है आबौआ गैला ना थ' बिनि उनावहाय आबौआ फुरा स्ट्रिक्टमोन जोंखौ आगारामोन थ' आङो बिनि थाखायनो आं थाङा होननानै आं सानदोंमोन बाट जेब्ला क्लास 11 जायो बिराद मानसिफोर लिंहरदों जेरै सोरां बसुमतारीमोन लिंहरदों आदा मानबमोन ओमफ्राय दादा जिहुल बिराद इनभाइट हरदों आरो आंखौ ओमफ्राय दाना गोसोआ थानो हाथारिनि प्रजेक्टनि थाखाय आरो ना गोसोआ थानो हाथारिनि जेब्ला आं क्लास 11 मोनदों बे टाइमावहाय आङो फार्स्ट टाइम आबौखौ थगायनानै थांदों न'निफ्राय आबौ जोंना कलेजाव बिदि प्रग्राम दङ पिकनिक दङ थ' आं थांनि जों मोनाबोगोन होननानै आङो थगायनानै थांदों आरो ओमफ्राय बिनि उनावहाय थांबाय शुट खालामहैबाय एन्ड देन फैफिनबाय ओमफ्राय जेब्ला एलबामा रिलिज जायो बे टाइमावहाय गोबां मानसिफ्रा कमेन्ट होबाय आरो लाइक मोजांबो गाज्रिबो थ' गाज्रिबो अभियासलि मोजां थाबा गाज्रियाबो थाखायो थ' बेयावहाय आबौआ एसे होनो ना होआ माने रायदोंबोमोन आं माने बाजादोंमोन आरो ना ओमफ्राय होनो ना होआ जाबाय बाट सेकेन्ड टाइमावहाय जे आं खांख्राइ खन'नाय गादों एलबाम एलबाम सोरां बसुमतारी मोननिमोन बियो सोरां बसुमतारीया फैबाय न'आव फैनानै लाइक आबौजों रायलायफैदों पारमिसन बिदों आबौ नै बिदि लांगोन बिदि होफैफिनगोन बिदि दोनफैफिनगोन टाइम टेबोलखौ आबौआ लाखिदोंमोन माने स्ट्रिक्टमोन नालाय थिनहरामोन आरो ओमफ्राय सोरां बसुमतारीया फैनानै मोजां रायलायफैनायनि थाखाय थ' आबौआ पारमिसन होबाय थ' थांबाय गाहैबाय ओमफ्राय बिनि उनावहाय बे टाइमनिफ्रायसो लासै लासै सापर्ट होलांनानै दा नैबेसिमावहाय सफैबाय आरो ओमफ्राय फेमिलिया दा सापर्ट होयो आवगोलथ' होआमोन जेब्ला आं गाजेनदोंमोन बे टाइमाव होआमोन बाट दायो होसै आरो द्याट्स भेरि गुड थ' नोंथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन आरो ना जिहेतु सोरां बसुमतारी नामा बाय द वे आइ एम सरि थ' नोंथाङा बुंदों माने सोरां बसुमतारी बिथाङा माने नोंथांजों सिगांनिफ्रायनो सिनायथि दंखालायोमोन नामा ओरैनो जिखुनु
project लानायनि सिगांनिफ्रायनो लोगोमोन आरो जोङो बिनि सिगाङावनो माने दोनों के बीच में था क्या मतलब था मतलब कि या बाद में हुआ हम फ्रेंड्स थे ओके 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 बाद, बाद में लेकिन वही बदल गया हाँ ओह दैट्स वेरी गुड यू नो करते करते हाँ हो गया हाँ रिलेशन ठीक है बढ़िया है ठीक है मेरा ज़्यादा हो गया होगा शायद आं या एसे बांसिन जायो दे प्लिज आंखौ निमाहा हो जोंना ओके एनिफ्राय दा होमबाथ' न'खरनिफ्रायथ' फुल सापर्ट नङा होमबा नोंथांनिसिम अके दा नोंथाङाबो जितु फिउचाराव बानायबाय थानायनि थांखि दं नामा एकदम माने नन स्टप बानायलांबाय थानायनि थांखियाथ' दङमोन बाट दायो मा जादों जोंनि इन्डास्ट्रिया जे एसेबां दावखाखै जे जोङो मान्थलि खालामनो हागोन मान्थलि एलबाम मोननाय बा इयारलि फिल्म मोननाय मानो होनबा जोङो बेखौहाय फिउचार आं खालामनो सानदोंमोन बाट जे जोंनोबोथ' मोनसे माबा नांगौ ना लाइक जब इदि नांगौ न'खरखौ सालायलांनो मालांनो बाट बे लाइनावहाय जे जोंना एसेबां दावगाथ'वाखै कि जोङो बेखौहाय फिउचारसिम माबानो आरो जब बायदि जब बायदि लांनो एसेबां दावखोथ'वाखै एसेबां माने नंथ'आ आरो ना ओके आं लुगैयो कि फिउचारसिम आं बेखौ खालामलांबाय थानो बाट दा एसे नोंथांमोननि सापर्ट नांगौ नोंथांमोनाबो सापर्ट होबाय था ताकि जोंनि जे बर' इन्डास्ट्रि दं बे जौगालांनो बहुत मोजां थ' बेनो नोंथांमोन जिहेतु जोंहा बिथांनि जिहेतु बुंनाय राव नङा होमबा थ' सावथुनखौ नायनांगोन सावथुनखौ नोंथांमोना अनसायनांगोन अनसायनायनि गेजेरजों जोंनि जितु हारिमुआबो थांना थागोन नङा होमबा थ' फिल्माव जितु नोंथांमोननिबो केरियार जानो हागौ जितु नङा होमबा नायगिरि थाबासो केरियार जानायनि मोनसे पसिबिलिटि थायो थ' जेखियानो जादोंला बिथांनि माखासे जों बहुत रावखौ बुजिनानै मोनबाय मोनथिनानै मोनबाय बिथाङा बबेनि बिथांनि पेरेन्टस आई मीन बिथांनि फेमिलिनि बागै जों फंनैसो मोनथिबाय ओमफ्राय नोंथांमोना सोंगोन नोंथांनि क्वालिफिकेसनखौ एसे खिन्थानो लादो प्लिज क्वालिफिकेसन बुंनो थाङोबा आं दायो एमए फरायगासिनो दङ अके आच्छा ड्रप दोनाखै दासिबो जोबाखै होमबा ना औ दासो माने माबायावहाय 1 इयारनि थाखाय ड्रप दोननाय जादों आरो बिए जोबखांनायनि उनाव एसे फाइनान्सियेल प्रब्लेम जादोंमोन नालाय थ' बेनि थाखायनो एसे ड्रप दोननाय जादोंमोन ओमफ्राय दा स्टार्ट खालामफिनबाय अके थ' नोंथाङा आं बे सोंथिखौबो सोंबावगोन जितु दानि जेनेरेसनाव होमबा बे फिल्म नायगिरि बिथांमोनजों रिलेटेड आरो बे सोंथियाबो थ' बिथांमोना जेब्लायबो सावथुन जितु जों ससियेल मिडिया स्पेशलि इउटुबाव जेता फिल्मखौ हगारो अब्ला बेवहाय जों कमेन्ट्सफोराव नुयो आरो फिल्मफोरा बलिउडनि बायदि जानांगौ टलिउडनि बायदि जानांगौ थ' बिथांमोन मोनसे चेलेन्ज मारियो आरो नायगिरि अभियासलि जों नागिरखागोन बयबो नायगिरि हिसाबै खिन्थु बै लेभेलसिमहालागै फिल्म बानायनोबा जोंनाव एबा जोंनि बर' फिल्मनि जितु मेकार्सफोर बिथांमोननाव माबायदि टेलेन्ट नांगोन आरो माबायदि लेभेलाव माने खामानि मावोब्ला बिथांमोनजों जों एसे माने रुजु जागोन आरो कम्पेयार खालामजागोन नोंथाङा बिनि बागै फंनैसो बुंदो आंबो नुयो बिराद कमेन्ट्सआव बिदि फैयो थ' बुंनो थाङोबा बियो बाजेटनि सायाव दा जोंनि इन्डास्ट्रियावहाय जोंना बाजेटआ मा जोङो खोब गारनो हाबाय लाइक 60 लाख बा बांसिन मानसिफ्राथ' बिदिनो 10 लाखफोरनि बानायो थ' बलिउडफोरनि इन्डास्ट्रिफोरनि इकुइपमेन्ट्सफोरखौ नाय लाइट्सफोरजोंनो बांसिनै लाइक माबानो हायो आरो बिसिना लाइट्सफोर बाहायनाय बिसिनि लकेसन बिसिना जाहैबाय फिल्म सिटि दङ जोंना जाहैबाय फिल्म सिटि गैया जोंना जाहैबाय बाजेटआ खम लाइट्सनि फिसा फिनला जोङो मोननै मोनथामल' बाहायनो हायो थ' बेवहायबो बिराद डिफारेन्स थायो आरो थ' the biggest difference ना between बर' फिल्म आरो जितु बलिउड टलिउड बेफोरनि गेजेराव आरो नङा होमबा बाजेट थाबाय स्पेशली बाजेट आरो इकुइपमेन्ट्सनि बेलायाव बुंबाय आरो ना अके मा बुंबावगोन नोंथाङा and acting skill acting skillनि सायावबो एक्टिंआ जेनेबा बिसिनि इन्डास्ट्रिनिखौ नायहरोबा लाइक बिसोरो पुरा प्रेक्टिस थायो बिसिनाव प्रेक्टिस होग्रा दङ लाइक क्लास इरि लायो इभेन लाइक नोंसोरनो नाय दीपिकामोन आलिया भट्ट बिसोरो 1 मान्थसोनि प्रेक्टिस लायो डान्स होन ओमफ्राय लाइक एक्टिं गाबनाय मोनसे केरेक्टाराव हाबनो थाखाय बिसोरो 1 मान्थ बिदिफोर प्रेक्टिस थायो आरो जेनेबा हमनानै ला बे गांगु भाइयावहाय जे आलिया भट्टआ रल खालामदों बेवहायबो एक्टिंआव हाबनो थाखाय बियो पुरा माने खस्थ' खालामदों आरो लाइक केरेक्टाराव हाबथारनांगौ जाहैबायना जेनेबा थ' बिनि थाखाय बियो क्लास लादों मा लादों बाट जोंनि जाय बिदि फोरोंग्रा माग्रा गैया आरो बेनो आरो नङा होमबा डिफारेन्सफोरा बेफोरना बेनि गेजेराव बिनि थाखायनो जोंनि रुजुजाया आरो थ' नोंथांमोना बुजि नङाबा बानायनो हायि नङा बे नङा आरो नङा होमबा बानायनायखौ हायो बाट बहुत माखासे मा होनना बुङो
hidden problems होनना बुंगोन नामा hidden problems थागोन आरो बेखौ पाब्लिकफ्रा मिन्थिया पाब्लिकफोरा मिथिया बेनो आरो प्रब्लेमा थ' जियानो हक सोंथिफ्रा बिराद गोबाव जाबाय नामा बारायलांसिगोन नोंथांमोना अके लोगोफोर जानांगौ बहुत गोलाव जों सावरायबाय आरो नांगौ बायदि सोंथिया आंनि गोसोनिफ्राय बेरखाङासै फार्स्ट टाइम मिट खालामदों बिथांजों फार्स्ट टाइम राइट मेबी सेकंड टाइम ना नो आई मेट यू देयर आपको मिला था पहले में मिला था ठीक है मैं भूल गया हाँ वैसे हाँ ओके जियानो हक आं बिथांजों बहुत गोलाव सोंथि सोंबाय बिथांनिफ्राय आं माखासे सोंथिखौ मोनथिनो मोनबाय आंजों लोगोसे नोंथांमोनाबो थ' बेनो आरो मिन्थिबाय यस थ' गोबाव खालामला मोनालिसा नोंथाङा सम होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ भेरि माच थेंक इउ